जुगाव गोबां जोंनि बर' आइजोफोरा अबा दिल्ली अबा गुजरात अबा मुम्बाइ खामानि मावनो थाङो। नाथाय बे खामानि मावनो थांनायनि उनाव बिथांमोना गोबां सोरजोंबा फानजानाय, सोरजोंबा जिनाहारि खालामजानाय, बेनि अनगायैबो जोंनि उन्दै उन्दै खुदियाफोरखौ जायखौ जों चाइल्ड ट्रेफिकिं होननानै बुङो। दा बेफोरखौ जों नोजोर होदों। दा बेखौ नोजोर होनानैनो दुलाराय बर' फिसा आफादा जोंनि आइजोफोरा जेन गुबुनफोरजों थगायजानानै गुबुनाव लांखार जाया, बेखौ चेक खालामनो थाखायनो दुलाराय बर' फिसा आफादा मोनसे हेल्पलाइननि गेजेरजों जोंनि जायफोरा बाहेरायाव थांनानै गोदाव सोराव जायो बिथांमोनखौ जोङो रैखा खालामनो थाखाय दुलाराय बर' फिसा आफादा मोनसे थांखि लादों आरो मोनसे हेल्पलाइन नाम्बार होदों। बे हेल्पलाइननि नाम्बारजों नोंथांमोननि चेनेलजों जों गासै रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायगोन। बेबायदि माबाफोर जुदि बबेबा जाथायफोर जायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेल्पलाइनाव नोंथांमोना जोंजों जगाजग खालामनानै बैफोर जाथायफोरखौ जोङो रैखाथि होनो थाखाय दुलाराय बर' फिसा आफादा थांखि लानाय जादों। जुगाव गोबां जोंनि बर' आइजोफोरा अबा दिल्ली अबा गुजरात अबा मुम्बाइ खामानि मावनो थाङो। नाथाय बे खामानि मावनो थांनायनि उनाव बिथांमोना गोबां सोरजोंबा फानजानाय, सोरजोंबा जिनाहारि खालामजानाय, बेनि अनगायैबो जोंनि उन्दै उन्दै खुदियाफोरखौ जायखौ जों चाइल्ड ट्रेफिकिं होननानै बुङो। दा बेफोरखौ जों नोजोर होदों। दा बेखौ नोजोर होनानैनो दुलाराय बर' फिसा आफादा जोंनि आइजोफोरा जेन गुबुनफोरजों थगायजानानै गुबुनाव लांखार जाया, बेखौ चेक खालामनो थाखायनो दुलाराय बर' फिसा आफादा मोनसे हेल्पलाइननि गेजेरजों जोंनि जायफोरा बाहेरायाव थांनानै गोदाव सोराव जायो बिथांमोनखौ जोङो रैखा खालामनो थाखाय दुलाराय बर' फिसा आफादा मोनसे थांखि लादों आरो मोनसे हेल्पलाइन नाम्बार होदों। बे हेल्पलाइननि नाम्बारजों नोंथांमोननि चेनेलजों जों गासै रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायगोन। बेबायदि माबाफोर जुदि बबेबा जाथायफोर जायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेल्पलाइनाव नोंथांमोना जोंजों जगाजग खालामनानै बैफोर जाथायफोरखौ जोङो रैखाथि होनो थाखाय दुलाराय बर' फिसा आफादा थांखि लानाय जादों।